दिनै जोङो उत्तर गलडेंपारा बान कमिटिनि थांनाय दै बानायावनो जोंनि बान्दोआ बायो लोगोसे जोंहा 900 जन गिरिया ना नखान सुपा गामिया जों बे बान्दोदोनो आबाद मावनानै थांना दङ दिनैहालागै दिनै जोंहा गायखांनाय सम जादोंमोन सोरबा गायनो हादों सोरबा गायनो हायाखै लोगोसेनो जों दा गायखांदोंबाबो माइ रुवाफोरा रानस्रावजोबना दङ आरो बे बान्दोखौ मदद होदों जोंहा मुसलपुर समस्तिनि जितु 24 नं मुसलपुर समस्तिनि एम सार राकेश बर' ब्रह्म बिथाङा जोंनो बाहाय खायज' होनानै बे बस्था सस्तानि होनानै जोंखौ रायजोखौ बुथुमनानै दिनै बे बान्दोखौ रायजोखौ लानानैनो मावनाय जादों आरो बिनिफ्राय जोंनि रायजोआ दिनै गासै फायजोबनो हायाखैबाबो जों जिखिनि रायजोआ फायदो बिदिनो मावनाय जादों आरो 300 जन जादों जोंनिया दिनै रायजोफ्रा 300 जन खमानो दै बानाया जोंहा दिनै धरिलक सोरबा हाखर दङ सोरहाबा खोथिया दङ आबादफोराव बेफोर खोथियाखौ माने सोरबा गोथौ हायाव फैयोथ' जोंनिफोरा बांसिन बे आबादनि खेथि जिथु खोथिया बेफोर थंख जादों हाखरफोरा ना फिसिनायफोरा बियो माने दैबानाजों खहा जाना थांजोबजादों आरो बेखायनो जोंहा जोंनि आबादगिरिफोरा दुखु गोनां बेखायनो रायजोनिफ्राय बहुद खहा जादों आरो बेखिनियानो जोंनि उत्तर गलडेंपारा बान्दोल' नङा गासै जोंनि नखान सुफानि रायजोफ्रा खहा जादों आरो जों बेखिनिखौनो बुंदां दिनै रायजोनि आफादगिरि जानानै बिसेयानोसै आंनि बुंनाया जिहेथु गोबां खहा जानाय बाथ्राखौ नोंथाङा बुंदों दा सरकारनि फारसे नोंथाङा मा खावलायनो सानो बे सरकारनि फारसे जोङो सानदो किसु जोङो ओरैनो रायलायदो किसु जों दा खथि जानायनि कारनै फिसारिनि सायाव ना थांनायनि बिनि मा होनो बेखौ खरसाफोरखौ होयोब्ला आरो इनिफ्राय बे खोथिया थांनायनि माबाफोरखौ बाहाय खहाय मोनोबा जों एमनियाव होदो बिडिअ सारनियाव होदो एप्लिकेसनबो होदो बेखायनो बेफोर खहायखौ जेन रायजोनो अननानै सरकारा जुदि खहाय बा मदद होयोबा गोजोननाय थागोन आरो रायजोफोरा बेनोसै जिहेथु दा नोंथांमोननि जि बान्दोआ बायदो दा बेखौ मोजाङै समाधान खालामनायनि बा अरायथा समाधान खालामनायनि नोंथांमोननिया माबायदि जेंना दङ बा बेखौ माबायदि समाधान खालामनांगौ होननानै नोंथाङा बुंनो सानो बेयाव जोंहा दा नै बे जिथु बान्दो जों मावबाय दङ बेखौ जों बे आबाद जि मावबाय दङ ना बे बान्दोखौ जेन माइ खेथिखौ जों आबादगिरिखौ थारमाने गायखांनायनि उनाव दै नांगौ नालाय बेखौ जों दैनि कारनखौ एमारजेन्सि मावनाय जादों बेनिफ्राय जों रायजोखौ लानानै सिथाय भाबे जोङो बान्दोखौ जेन बल्डार अन्थाइनि स्किम खालामना बा जिखुनु अस्थायि नङा आरो सिथाय बान्दो खालामनायनि कारन जोङो जोंहा मुसलपुर समस्तिनि जितु एम सार आरो ब्लक आरो डिसिनि सायाव जोङो मा होनो नर्मेल होनानै जोङो होनानै बे बान्दोखौ जोङो सिथाय खालामनो सानदों आरो जोङो बे आबाद नङाबा जोङो सोलिनो हाया बेखायनो जोङो अनेकथा दुखु दङ रायजोनि गेजेराव बे दुखुखौ जों मुवा सुफुंजोबनो हानो थेवबो जोंनो नांगौ मुल माबाफोरखौ मोनबा जोङो रायजोनिफ्राय बेनो खावलायनाया मोजाङै गोनांथि आरो बे बेलायाव जिथुखे जों बिथांखौ इलेक्सनाव जों रायजोनि खामानि मावथों होननानै जोङो भट होनाय जादोंमोन बेखायनो बिथाङा जोंखौ बाहाय मदद खालामाखैना जों बेखायनो बिथांखौबो जों खावलायदो आरो बे खावलायनायनि गेजेराव बिथाङा बेखिनि मददखौ होदो आरो दा बर्थमान बिथाङा माबायदि मा मदद होदो बिथाङा नांगौ मुवा जेरै जोंनो दा बस्था प्लास्टिक औवा बेफोरनो जोंनो मटिभाइनिफ्राय दा जोङो जानाय लोंनाय खरसा आरो जिथु मा अन्य खरसा दङ बेफोरखौ बिथाङा मदद होदो आरो बेनो बे बानखौ हयथ' 9 खान गामिनि रायजोफोरा दिनै जोंनि मुसलपुर समस्ति UPPL नि जे EM राकेश ब्रह्म बिथांनि जे खावलायनायजों लोगोसे रायजोफोरनि जिमान माने हा आबादथिलिया जिथु गोरान जाना दङमोन बेफोरखौ माने आबादा जाहाथे मोजां जायो बेखौ मिजिंथिनानै बिथाङा रायजोफोरखौ खावलायदों आरो बिथाङा दिनै रायजोफोरखौ लानानै बेखिनि खामानिखौ मावदों दिनै जों सानदों जे दिनै जिथु गलडेंपारा बान बे बानखौ खोनाय लोगो लोगो ओरैजाय हाजार बिगा माइफोरा जिहेतु रानथाबना दंमोन आरो दासिमबो खायसेफोरा गायनो हायाखै बे बानखौ दिनै खोनायजों लोगोसे जों दिनै मथा मथि 2-3टानिफ्रायनो बे रानसावनाय हाफोराव आबादफोराव दैया मोनगोन आरो बेनि थाखायनो EM बिथाङा बे रायजोफोरखौ मदद खालामनो होननानैनो बेखिनि खामानिखौ बिथाङा रायजोखौ लानानै मावदों
बेयाव जोंबो ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै आंबो गोजोननाय मोन्दों खावलायनाय लेखा रायजोफोरा जिहेतु गाव गावनिनो जिथु उसुबिदा बे उसुबिदाखौ सुबिदा खालामना लानो थाखाय जिहेतु लैहोर लैहोर फैनानै बेयाव गावनिनो डिउटि होननानै गावनिनो खामानि होननानै जिहेतु मावफैबाय आरो दैखौ जों दिनै दुतानिफ्रायनो मोननो हागोन आं बेनिखायनो रायजोफोरखौ जोबोद माने ब्लक प्रेसिडेन्ट जानानै रोजा रोजा साबायखर बावदों आरो जाहाथे इयुननि खामानिफोरावबो जोङो जोंनि समस्थिनि रायजोफोरा जाहाथे माबा मोनसे उसुबिदा जायोबा बिथांमोना जोंनो फोरमायथों आरो जोंबो बेखौ हाजासे समाधान खालामनो थाखाय जों आवगायगोन आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।